खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। असमिया एक्टर विजय शंकर सइकियाया रुंसारि जाबाय। बोथोर गाज्रिनि थाखाय जम्मु काश्मीराव अमरनाथ यात्राखौ दोनथ'नांदों। तामिलनाडुआव पुलिसनि सासे DIGआ पिस्तलजों गावखौनो फोथैनानै लादों। उत्तराखंडआव सेरसे टमेट'नि बेसेना 250 रां। हा खुरखानायनि जाहोनाव गोबां बिगा आबाद हाया दैनि बिखायाव गोजावलांबाय। गसाइगावआव बिखा खामथावना जाथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। असमिया सावथुन आरो आसामनि गुबुन थियेटाराव फाव खालामबोनाय फावखुंगुर एबा मुंदांखा असमिया एक्टर विजय शंकर सइकियाया अबथिरायै रुंसारि जाबाय। तेजपुरनि थागिबि एक्टर विजय शंकर सइकियाया 39 बोसोर बैसोआवनो हार्ट एटाकजों हरखाबै रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै आसामनि गोबांसायानो दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसेनो जाहाथे बिनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो जायगा मोनो बेनि थाखाय कन्डलेन्स खालामदों आसाम फिल्म आफादा। 1 जुलाइनिफ्राय फैगौ 31 आगस्तसिम सोलिबाय थानो गोनां जम्मु काश्मीरनि अमरनाथ गुफानि मन्दिरखौ नायहैग्रा धोरोमारि हान्थियारिफोरनि हान्थिनाय एबा जात्राखौ गोबां अखा हानायनि थाखाय शुक्रबारखालि दोनथ'नांबाय। जम्मु काश्मीरनि रामबन जिल्लानि चन्द्रकाटआव गासै सा 4600 धोरोमारि हान्थियारिफोरखौ हान्थिनो एबा थांनो होनाय जायाखै। रामबन जिल्लानि SSP महिता शर्माया मिथिहोदों दि आथिखालाव जम्मु काश्मीरनि गोबां ओनसोलाव गोबां अखा हानायनि जाहोनाव अमरनाथ यात्राखौ दोनथ'होनांदों। मानो होनोब्ला जायखिजाया समावनो मिथिंगायारि आफोदजों लोगोसे रैखाथिनि बिथिङावबो जेंना फैनो हागौ होननानै फोरमायथिदों। अदेबानि पहलगामाव थानाय गासै सा 2410 धोरोमारि हान्थियारिफोरखौ थांनो एबा हान्थिनो होनाय जादों। तामिलनाडुनि कयम्बाटराव पुलिसनि सासे DIGPआ गावनि सार्भिस पिस्तलजों गावखौनो गावनानै लानानै गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लादों। 2009 मायथाइ बेट्सनि IPS अफिसार C विजय कुमार होननानै सिनायथि होदों थैनाय DIGPनि मुंखौ। बे जाथायनि सायाव तामिलनाडुनि रायजो बेंगिरि RN रवि आरो गिबि मन्थ्रि MK स्टेलिनआ दुखु मोननाय फोरमायदों। ओजोंहाय बेरेखा दोलोनि दैदेनगिरि पालानिस्वामीआ बे जाथायनि सायाव CBI नायबिजिरनो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि 2015 मायथाइयाव तामिलनाडुआव पुलिसनि DSP विष्णुप्रिया मुंनि सासेया फासि नांनानै गावखौनो फोथैनानै लादोंमोन। दुलाराय भारतआवनो आथिखालाव टमेट'नि बेसेना अर जोंदों। उत्तराखंडनि गंगोत्री थामाव सेरसे टमेट'नि बेसेना 250 रांनि फानजादों। उत्तर काशीआव 180 निफ्राय 200 रांसिम फानदों होननानै शुक्रबारखालि मिथिहोदों। बेनि अनगायैबो सेरसे फानलुनि बेसेना 400 रांसिमहालागै फानजादों। आथिखालाव जाग्रा मुवा बेसेननि बेसेना हरखाबै बांहैनायाव रायजो राजाया जोबोद हालाय-हाफाय जानांदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय संकस दैमा सेरनि सिमलाबारि गामियाव गोबाव बोसोरनिफ्रायनो संकस दैमानि हा खुरखानायाव गोबां साद जालाजों मोगा-मोगि जानांदों सिमलाबारि गामिनि थागिबि सुबुंफ्रा। गोबाव बोसोरनिफ्रायनो जौ बिगा हा खुरखाबोदों संकस दैमाया। जाहोनाव न' गारनानै गुबुन जायगायाव खारनो गोनां जादों सिमलाबारि गामिनि सुबुंफ्रा। सानफ्रामबो गिख्रंथाव संकस दैमानि दै दुखोनायनि जाहोनाव संखिनानै थानो गोनां जादों सिमलाबारि गामियाव। थांनाय फेब्रुवारि दानाव दै धोन मन्थ्रि पीयूष हाजरिकाया हा खुरखानायखौ नायबिजिरनानै हा खुरखानायखौ होबथानाय राहा लागोन होननानै बोसोन होदोंमोनब्लाबो दिनैसिम जाफुङाखै। गिख्रंथाव हा खुरखानायखौ होबथानो थाखाय गोख्रै राहा खालामनो थाखाय गोख्रोङै खावलायदों सिमलाबारि गामिनि सुबुंफ्रा। दुगैनो थांनानै थैनायखौ बिखायाव बजबबाय सासे 10 बोसोरनि हिनजावसा गथ'आ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नम्बर खक्सागुरि गामिनि थागिबि कमल बर्मननि फिसाजो दीपा बर्मना गावनि सानै लोगोफोरजों न' खाथियाव थानाय हाखरनि दैयाव दुगैनो थांनानै दैयाव गब्र'नानै जिउ गोमायो गथ'साया।
जाथायखौ खौरां मोननानै बिबौआ दैयाव थांनानै गथ'नि गोथै देहाखौ बोखांनानै न'आव लाबोयो। साबकाटा पुलिसआ जाथाय जानाय नखराव थांनानै जाथायनि सायाव बिजिरगासिनो आरो गथ'नि गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय क'क्राझाराव दैथायहरो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।